सेन्थिन उदै बुंबाय दे थेवब्लाबो स्लिम जाजोबनो हायासै आं सोर जानो हानो देनाय ओंखाम गोजा ना गैया बेदर गैया दावदै दैसे थानायबाबो बेलेग बाथ्रामोन खुहाबाहाय आंनिया ना बेदर नङाबा दावदै दैसेबाबो थाथारनांगोन अब्लासो खुहाबो आंनिया नङा आलु एवनायाबो जुदि एसे गोथाव जानाय मोनबाथाय खुहाबगौमोन मानो खुहाबा जानो थावानो खफासे लखद गैया भुत गैया मोजाङैनो मोनासै बाल आरो फारसेथिंजाय सामब्राम गुफुरबो गैया सामब्राम गोजाबो गैया मस्ला मस्लिबो जेबो गैया बोरै खुहाबनो देनाय आं बेफोरबायदिबा दुरबल जालांगोनलै बाल आरो माइरंआबो न'नि नङा हटेलनि मोननायसो बाल फक्सा फक्सा बोरैबा मोनामथारो बेफोरबायदिबा दुरबल जालांगोन माथो आं मानसियानो आइनि गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनायफोरखौसो गोसोखांदों आं जानो लुबैसोदों माला मोनजाबावगोन आंनि न'नि ओंखाम ओंख्रि नुवाखै मानो आयै गोबोरखि मोखां लालि न'आ माबायसि मुगैसो ओंखारलायलाङो आं बालनि अमा गलार मोसौ गलिफोरासो मोजांबाव लाइफआव आइनि ओंखाम संनाय मोनजानाय नंला खोना आङो आं थांगोनहाय एबार आं आइनि ओंखाम संनाय जाना फैगोन बै पुथुखौ आंखौ दाखालि सिगिना हरदों साला आं मिथिगौथ' आइया आंखौ मालाबाबो बिगुर जिरायलांनाय बायदि बुआ आरो मालाबाबो आंखौ हारा बायजासिम बुंनाय नङा ओरैनो बखिगोन आरो फंनै फंथामसो नाथाय आंखौ बिगुर जिरायलायनाय हारा बायलायलायनाय बेफोरबायदि मालाबाबो बुंनाय नङा पुथुखौ बुंदिबायना आंखौ ओरैनो सिगिना हरदों दाखालि आंनि लाइफआ एसेबां गाज्रि जानाय नङामोनथ' बिसोरना गोबोरखि मोखाङाना बेनिखायनोथ' आंजों ओंखाम ओंख्रि दोनजासैना आं साजोबना दोनबाय हारसिंनो आंनि लाइफखौ नोङो धंस' खालामग्रा गोबोरखि मोखां आं नोंनो ओंखाम संना होनो नोंनो ओंखाम संना होस्लायस्लायना बै लामा लामा थानाय सैमाफोरनोनो ओंखाम संना होगोन आं होमबाना एसे पुण्यबो जागोन नाथाय नोंबा एसे पापि मानसिनो आङो ओंखाम संना होना आंहासो उल्था पाप नांबावगोन मानो होनबा नोंथ' ओरैनो गाज्रियानो बिनि सायाव आरो सिखावबावसो होमबा नोंनि बायदि मानसिनो ओंखाम संना होबा आंहा पापसो नांगोन पाप साला दाखालियो 5 लाखसो मोनगोन सानदोंमोन आं 5 लाख मोनाबाबो 1 लाखसो मोनखागोन सानदोंमोन नाथाय 5,000आबो थांजोब्बायसो सासे आरो बिगासिनो दा मास मोनसेनि उनाव आं माबायदि दिहुननो हागोन 5 लाख मानि आरोथ' बाखिफोरा दंबावोसो आं मा खालामगोन दा सोर फन हरदोंबा हेलौ सोरो होजों सार आं बुंदों मा बावबाय नामा आंनो आंनि 3 लाख फैसा नांगौ मा हरगोन होननानै दाबो हरला आंनो नांगौ रलेयासो साननैसो उनाव दिहुनना होगोन र' साननैसोनि उनाव दिहुनना होगोन र' आं आसोल नों साननैसोल' नेथ' साननैसो बिदिल' बुङो साननैसो होनायावनो नै दिनै मास मोननै थांलाय लांबाय आंनो आंनि 3 लाख फैसा नांगौ आं खिन्थु बेफोरखौ जेबो मोनथिया दे फोजों सार रलेयासो आंनाव दा फैसा गैथ'वा अबेनिफ्राय 3 लाख फैसा दिहुनना होनो आं दा आंनि आखायाव थाइसे फैसा गैया आं बेफोरखौ जेबो मोनथिया आंनो जिखिजाया आंनि 3 लाखा नांगौ रलेयासो मानो बुजिया आं दा अबेनिफ्राय फैसा होनो माबासो नों जेबो टेनसन खालामनाङा आङो हा बिगानै फाननो नागिरखादों फैसाया नांगौ रलेयासो बन्द'बस्त जाखाबाय हाखौ बायखासिगोनखा दा जायबा आंनिफ्राय हा बायगोन ना बिनि आखायावबो दा फैसा गैथ'वानो साननैसोनि उनाव हरखागोन नोगोद 30 लाख 3 लाख नङा 30 लाख नोंनियाथ' 3 लाखल'सो होनबा नों माखौ एसेबां टेनसन लादों आं हा फाननानै हरगोन होनना बुंखादों ना नों मा साननैसोल'खौनो नेनो हाला आरो आं 10,000 बारा होगोन दे आं साननैसो रेहाय होबाय खिन्थु आंनो साननैसोनि उनावनो होथारनांगोन दे आरो 10,000 बारा होखानांगोन नोङो आगोलैयासो नों मानो एसेबां टेनसन लादों नोङो आंनोसो दाहार हरदों आंनोसो आं थगायग्रा मानसि नङाथ' आरो नोङो गैजारोङिफोरनो होबाबो बेलेग आंनोसो होदों नोङो आंलाय मा दा नों आफानिफ्राय बिबाबो 3 लाखखौ दानो मोनगोन नाथाय आं बिया बिसोरो सोंगोन ना आंखौ थास गेलेग्रा जाबाय होनना मोनथिबाथाय बिसोरो गाज्रि मोनगोन बेसेबा दुखु मोनगोन बेनिखायनो आं रावनिबो सिगाङाव खिन्थायाखै दे जिखिजाया 3 लाखआ आंनो साननैसोनि उनाव नांथारगोन दे फोजों सार फालतु नङा
जागोन दे मा दे लाखिथ'ना आं हरगोन साननैसोनि उनावनो हरगोन बन्द'बो जाखाबायानो बायखागोनानो आरो आंनो एडभान्स होलांदोंबोथ' 50,000 होलांदोंमोन नाथाय 50,000 खरसा जाबाय बायखागोन ना हाखौ दे साला जेथिंबो टेनसनलाय दसजनसो मानसिनियाव फैसा दाहार लानाय दङ आंहा दा बोरै सोखमानो आं न'निफ्राय खारनायानो हामसिगोन नामा गोजान जायगायाव दाथ' आंनियाव न'निफ्राय खारनोबो फैसा गैया सोरनिफ्रायबा दाहार लाबावनोसै आं नाथाय आंनो सोर फैसा दाहार हरबावनो गासैनियावबो लाजोबखाबाय आं लानांगौ मानसिफोरनियाव दाखालियो 1 लाखसो मोनबाबो 1 लाख मोनाबाबो 50,000सो मोनबानो आं खारहैना थानो हागौमोन बेंगालरफोराव खारना थाहैनोसै आं दाथ' आंनो खमसे खम 20-30,000 नांखागोन आखायाव आइमोननियाबोथ' फैसा गैखाला आरो दंबाबो आं मा होननानै बिनो दा जायखिजाया आं बे जायगायाव थानो हानाय नंला आं बाहेरायाव थांनांसिगोन आइ आफा सरि नोंसालाया गाज्रि जाबायलै आं गासैखौबो गारना थांनांसिगोन गावनि गोरोन्थिनि थाखाय आं फार्स्टआवनो मानो गेलेनाय बे जुवाखौ आं मानो गेलेनाय बे जुवा होननाय बुस्थुखौ गेलेनो नांमारालै जोबोद गाज्रि मार गारनो हाया खेबसे गेलेदावबाथाय बिबारिखौबो आङो धोखा होननाय रखम जाबाय आंनि गाज्रि हुदानि थाखाय आं गासैखौबो गारनो गोनां जासिगोन बिमा बिफा बिनानाव न' मोजां मोननाय गासैखौबो गारना थांसै आं दाथ' आं गोजानाव खारहैयाबाबो जाया नङाबा आंखौ केस होगोन बिसोर एसेबां 30 लाख मानि फैसा आं बोरै सोखावनो हानो आंखौ निमाहा होलाय नोंसोरो गासैबो आइ आफा लैथोस्रि बिबारि आंखौ निमाहा हो नोंसोरनि फोजोंसारा मोजां नंला जुवादारि जाबाय आं सासे पापीलै आं मानो बेफोरबायदि जालांमारखो ओंखाम उखैसोबायलै हिन्जावालाय ओंखाम संमारदोंना संमाराखै खोनादोंना खोनायाखै आयो मायो मानि लाफाथि ओंखाम उखैसोबायमोनलै ओंखाम संखांबायना संखांबाय संखांनायालाय गासैखौबो आंलाय सङाखैसो सानदोंमोन मोनखांजोब्बाय बालाय ओंखाम खुरदो ओंखाम उखैसोबाय नोंनि थाखाय ओंखाम संदोंमोन नामा आंहा आंनि थाखायल'सो संदोंमोन आंहा जाखांबाय मा माथो दहायनो बुंखादों आं नोंनि थाखाय सङा आंल' संना जागोन होननानै नोंखौ संना होदोंमोन माथो आं बेनिखायनो लाफाथि नोङो गाव गायल' संना जामारदों हारसिं आंनि थाखाय नोङो इसेबो दोनमारासै दोनाखै जाजोब्बाय आं गरसेबो दोनासैबा आंनि थाखाय गारजोब्बाय आं लाफाथि नों माबायदि हिन्जाव मारलै नोङो हारसिं जाजोबना दोनमारदों आंनि थाखाय इसेबो दोनमारासै गावनि हौवानि थाखायनो दिनै बेफोरबायदि खालामबाय आरो मालाबाबो खालामनांला दे नोङो लाफाथि बेलाय आंनि गोसोसो लाफाथि मोजाङै बुंदों दे नोङो दिननिफ्राय आंखौ बेफोरबायदि दा खालामसै आं बुंदोंना आंनि गोसो बेफोरो आं नोंखौ बेफोरबायदि खालामा आरो नोंनो ओंखाम संनो हास्लायसैना आङो बै लामायाव थाग्रा सैमाफोरनो ओंखाम संना होगोन थेवब्लाबो एसे पुण्य मोनगोन नोंनो ओंखाम संना होबा आंहा पापसो नांगोन पाप मानो होनबा नोङो सिखाव आरो फारसेथिं नोङो क्रिमिनाल मालायनि जिउखौ धंस खालामग्रा गावबा गाव संना जा उखैदोंबा आंखौ बुंनाङा मानो होनबा आं नोंनि हिन्जावनि नङाबा बेसेबां बुंनांगौ गोबोरखि मोखां नों मा गावखौनो मा सानना लादों आंनि हौवा सानना लायो नामा नोंलाय लासिंसिंनो लाब गैया गोबोरखि मोखां नों आंनिफ्राय मालाबाबो अननाय मोनखाया थेवब्लाबो लाफाथि नोङो गाव गायाल' ओंखाम संना जादों आंनो नों दोनमारासै इसेबो बा आइमोना मोनथिबा मा सानगोन आरो गामिनि मानसिफ्रा मोनथिबा नोंनि बिमा जाबोबाय सिखौनोसो बियो आंखौ मोजां सान बा गाज्रि सान आंलाय मा दरखार नांगौ आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया आंलाय बिनि मा जायसै बादै आंनि आइखौ जाबोर होनना बुंनाङा आंनि आइया नोंसा आइनिख्रुइ 10 गुन मोजांसिन मिथिबाय गोबोरखि मोखां नोंसा आइया जुदि जों आइनिख्रुइ 10 गुन मोजांसिनबा नोंलाय माथो जेबोखौनो होनो हाया ना मबाइलानो बायना होदों ना गस्ला लंपेन्टानो बायना होयो नोंनो जानाय लोंनायखौनो मोजाङै होनो हाबावा नाथाय जों आइमोना बेफोरबायदि नङा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय मबाइल दख'ना गस्ला लंपेन्ट फारसेनिफ्राय बायना होजोबो होनबा सोरनि बिमाया बांसिन अनो बा नोंनिबा थारमाने जों आइया जोंफोरनो जेबो बायना होनो हाया बेनिखायनो गाज्रि आरोना जों आइया नङाबा माथो जों आइयालाय अबेनिफ्राय बायना होनो हानो जों आइया माबा साख्रिवाला नामा बेफोरखौ आं
नोंलाय मा मिथिगौ जुदि एसेबाङानो अनोबा अबेनिफ्रायबाबो होनांगोन आरो फिसाला फिसाजोनो फैसाबोथ' थानांगोन ना जोंहालाय अबाव फैसा मोननो दा नोंसायाबोथ' ओरैनो मोनाना फैसा नोंसा आफाया होयो नालाय नोंसायनो बेनिखायनो नोंसायाबो नोंसोरनो बायना होनो हायो आरो लासिखायाबो गोबोरखिमखां नोंसायाना नोंसोरखौ अना हाब अनग्रायानोसो दालाय माथो न'आवबो थांनो होजाया माथो थांबानो बिगुर बिसि जागोननो हारा सिफाय जागोननो दादि जोंहाया आंखौ गोरोन्थि सानबाय दङना नोंखौ मोजां मोनमारनानै नोंजों फैमारदों सानदों आया बेनिखायनो एसे रागा जोंना दं आरोहाय आरो सोरनि बिमा बिफाया नों बासि सेंग्रानो हाबा हरनो नागिरनो दोनै साख्रि गैया फाख्रि गैया साहस गैया फास गैया इथा बारा बखिनांला लाफाथि नोंखौ गोदानखायसो आं बुथुवाखै नङाबा नों बांद्रायबाय खोनासं लाफाथि जेखि जाया नों दिननिफ्राय आंखौ बेफोरबायदि दा खालामसै मिथिबाय नङाबा मा हा नङाबा मा बुगोन आंखौ हा बुगोन बुथारगोन खारनादों नों बायसि मानसिनो ओंखाम संना होनो आङो थां जायदो थां आलु दरनैल' दंमोन बेखौबो आं एवना जाबाय